लागाव बयनिसिमबो गोजोन फुंबिलि लोगोफोरनो आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोन बयखौबो जासिबाय सानडे स्कुल केम्प जागोन जायगाया ओरैबायदि प्रब्लेम जाबाय नै पुरा दाखालनि दै बानाया नोंथांमोना सिन्था दाखालामदि बेवहाय पुरा बाला हा गारनानै एकदम स्लिम खालामफिनगोन आरोना दै दं नालाय दैसाया सोर बुजिगोन थान्दा नै माने बेखौ बोलांनो नागिरदों आरोना जों बेयाव हा बाला गारगोन गोरान खालामफिनगोन बिराद डेन्जारलै बिथांमोना नै पुरा बाला रोगागासिनो दं आदा आयंमोना पुरा नै बिदि गोरान खालामफिनगोन आरोना जों आदा नै बे दैसायानो बिराद गाज्रि हामा खालामबाय आरो हाय उफाय गैया मावनांबाय ना हाब्रुआ बुसावहैजोब्बाय ना नै बरिया फबफैबाय फबनायालाय ना बे दैयानो जोंनि जानो गोनां सानडे स्कुल केम्प जानो गोनांखौ बिराद गाज्रि खालामबाय आरोना नै बिराद हाब्रु बुसावना हैदों जेबो नङा साननैसोनि उनावनो मोजां जाफिनगोन नोंथांमोना जिंगासिनो नाङा इसोरा लोगोसे थागोन जोंजों हेफाजाब होगोन बियो अराय सम जोङो बाला होनानै गोरान खालामफिनगोन आरोना जायगाखौ दे माव खस्थ'नि फिथाइया गोदैनो बोर मोनगोन साहा खना डाइरेक्ट बोलांनाय जुंगाला मोनसे बारहो लांजोबखा जोंनि उदालगुरि सार्केलनि सिङाव थानाय गंफ्रोम मण्डलिनि फंबाय बिनानावमोन नोंथांमोना बे सानडे स्कुल केम्पआव फैनो थाखाय थामथिम जाना थादो इसोरा बे सानडे स्कुलखौ खुंफुंनायाव लोगोसे थागोन नोंथांमोना सिन्था दाखालाम अराय सम जोंजों हेफाजाब होनानै बे सानडे स्कुल केम्प खुंफुंनायाव लोगोसे थागोन आरोना जोङो साफा खालामगासिनो दं नोंथांमोना फैनो नाजादो लैहोर एसेनोसै